अ हेल' गाइस गामियारि भाइराल नायलांबाय थादो जोंना लामानि अबस्थाखौ माबायदि Nagbini ya Bitok. Daसिबो फैयाखैरा हेलौ हेलौ जोंहा गामिनि लामानि अबस्थाखौ नाय माबायदि सेयार खालामना हो हेलौ हेलौ जुबिन टेक कमेन्ट प्लिज बोथोरा मासां थान्दा मासां गुसु नै जोंना वाटार साप्लाइ फैबायलै बेयाव दासो गामिया एसे मोजां जाहांदों फैफाबाय थादो आंजों लोगोसे बहा थाङो बहा थाङो हेलौ जाय जाय गोदान फैदों बियो साबसक्राइब खालाम सेयार खालामना हो बयनोबो सापर्ट अखा फैथारनोसै माथो ना सुखे अखा सिरिहांबायलै हा दायो ट्रेक्टर लागासिनो थार गामिया लामाया अबस्था गैला सोर सोर गोदान फैदों प्लिज साबसक्राइब खालामना होबानो जाबाय हाब सेयार खालामना हो
जो भी देख रहा है सब सबको हम भी करेगा सब सब क्या हो रहा है आम लगा चक्र लगा ऐसे चक्कर सोर नायदों कमेन्ट प्लिज सोर दङ आंनि लोगोफ्रा सोर दङ प्लिज फर्टि आंजों फैफाबाय दं जोंनिथिं बिराद गुसुलै नोंसोरनिथिं माबायदि बुंना खोन्थाहर लामा अबस्था गैला आम लागा दालां मबाइला गुद सिगनालै Ini lagi begini lama ya Hah? Sing apa burung kerja sih sama sama taksi Hah? Oh tapi seru saya
दासो लामा बानायगासिनो दं।